2023 मायथाइयाथ' जोबनानै थांबाय 2024 बे गोदान बोसोराव समस्त बिटिसि बासिजों लोगोसे आसामबासि सारा भारत नाङैनो जे गोदान बोसोर 2024 बेवहाय जाहाथे जोङो शान्ति आरो खौसेथि आरो जौगाथिनि बयबो जों खामानि मावनो हायो। लोगोसेयै बे बिटिसि ओनसोलाव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव जोंनि अनलायनाय आरो खौसेथिया गोख्रैनो जाफुंसारथों बा फैथों आरो फैबाय थागोन समाव जोङो बे बिटिसि ओनसोलनि जौगाखांनायनि खामानिफोरखौ जोङो ज'यैनो मावलांनो हाथों होननानै आङो अमलावरिनि खाथियाव भट बिबाय आरो साफ्रोमबो जोंनि बिटिसि ओनसोलनि बिसेसकै बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो जाति जनगोष्ठीफोरनि न'खराव शान्ति सुखियै जाहाथे गावनि न'खरखौ खुंलांनो हायो आरो लोगोसे समाजनि जौगानायनि बा मोनफ्रोमबो बा फारफ्रोमबो स्तरनिफ्रायनो जाहाथे जौगाखांनाय आरो खौसेथि मोनसे एटमस्फियारखौ जों क्रियेट खालामनो हायो बेखौ आङो अमलावरिनि खाथियाव भट बिबाय। दिनै नोंथांनि नुजाथिनायजों नैबे गसाइनि सिना बिपिएफ प्राइमारिनि बानजायनायाव दिनै मोनसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि सामलायदों बिनि सायाव मा बुंगोन? गसाइनि सिना प्राइमारि बिपिएफ बिथांमोननि बानजायनायाव दिनै जोङो नैबे गोजाबगुरि फोथाराव जोङो लावखार ओंखाम जानाय प्रग्राम खालामदों। बिथांमोना आंखौ समस्तिनि एमसिएलए हिसाबै बिथांमोना आंखौ हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बहुद बहुद साबायखर बावदों। लोगोसेयै बेवहाय फैनाय बा बेवहाय नुजाथिफैनो हानाय आरो बेजों लोगोसे बे ओनसोलनि दिनैहाय बे प्रग्रामाव जाय बिथांमोना नुजाथिफैनो हायाखै बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बिथांमोननो जासिहरदों। आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनाय जे 2005नि जे बिटिसिनि इलेक्सन बेनिफ्रायनो बहुद गाजा गोमजायै बा नारा नाथारै बिथांमोना बिपिएफ राजनिथि दोलोखौ भट होनानै बा सहाय खालामनानै बिथांमोना देरहाहोनायाव सहाय खालामबाय थादों। बिथांमोनखौ आङो दतमानि एमसिएलए हिसाबै आं गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ बरायगोन आरो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आङो धन्यबाद होगोन जे फैबाय थागोन समावबो बिथांमोननि ओनसोलनिफ्राय बे अनसायनाय बिपिएफ राजनिथि दोलोनि नीति आदर्शनि सायाव बिथांमोननि जे अनसायनाय जे हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वखौ हाग्रामा महिलारि सारखौ नेतृत्व होनायाव सहाय सहायता खालामनायनि थाखाय बिथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव रोजा रोजा बिथांमोनखौ आङो बिपिएफ राजनिथि दोलोनि जानानै बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो फैबाय थागोन समाव बिथांमोननि सुसाइस्थ' कामना खालामनाय जाहैबाय गोदान बोसोराव बिथांमोननि न'खरा उज्जवल मोनसे परिबेसाव थानानै न'खर संसारखौ खुंलांनो हादों बेखौ आङो फिन खेबसेबाव अमलावरिनि खाथियाव आङो बुहुमनाङैनो दिनै बुहुमनि सुबुंफोरानो दिनै गोदान जानुवारिखौ मोनसे गोदान मिजिं आरो आसाजों बरायनाय हाबाफारियाव लावखार ओंखाम जानाय हाबाफारि सामलायो। नाथाय दिनैनि समाव नोंथांमोनहा लावखार ओंखाम जानाय हाबाफारिनि उनावनो एमपि बिसायख'थिया फैगासिनो दं। बिनि थाखाय माबायदि प्रिपेयार खालामदों नोंथांमोना? बेवहायथ' बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै जोङो क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि समस्तियाव जेबो गोनो गोथोजों साननांगौ गैया। बेवहाय 100% जों बिपिएफ राजनिथि दोलोआ सानै केन्डिडेट होगोन मोननै जायगानि थाखाय। बेवहाय बिपिएफ राजनिथि दोलोनि बिजाथिया गोरलैयैनो सानैबो देरहालांगोन बा देरहाहोगोन। बे ओनसोलनि समस्त जाति जनगोष्ठी बे जत' जाति जनगोष्ठी दं बिथांमोना बिपिएफ राजनिथि दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै थांनाय 2-3 मासनि सिगांनिफ्रायनो गोबां गुबुन गुबुन राजनिथि दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै लोब बिभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय दिनै सहाय सहायता जोंखौ खालामनो बिथांमोना जोंनि बिपिएफआव हाबफैगासिनो दं। आरो ओंखायनो जों रोखा बुंनो हायो दिनैनि दिनाव बिपिएफ राजनिथि दोलोखौ बे मोननै समस्तियाव खुनु गुबुन राजनिथि दोलोआ फेजेननो हानायनि बिथांमोनाव क्षमता गैया होननानै जों साननो हायो बा बुंनो जों हायो। बिटिसि इलेक्सननि थाखाय मा बुंगोन? बिटिसि इलेक्सनाथ' गोरलैयैनो देरहागोन। थांनाय 2020नि इलेक्सनावबो बिपिएफ राजनिथि दोल 17था मोननो जों सक्षम जादों बा रायजो राजाया जोंखौ 17था देरहाहोनाय मिन्स मा रायजो राजाया जोंनि नीति आदर्शखौ मोजां मोनो। बिपिएफ राजनिथि दोलोनि सासन भारखौ बा बिपिएफ राजनिथि दोलोनोनो सासन भारखौ गथायनो होननानैनो बिथांमोना स्वतस्फुर्त भाबै ओंखारबोनानै दिनै जों 17था एमसिएलए सिटखौ जों मोननो हादोंमोन। दुर्भाग्यबशत' माखासे
दस्रा गुबुन राजनीतिक दोलोनि जे बुद्धि गाज्रि कौशलजों जोंनि बि पि एफ राजनीतिक दोला दिनै सासननि बाहेरायाव जों थानो गोनां जादों एबारहाय बयबो बिटिसिनि बे 35 लाख रायजो राजाया फिन खेबसे बि पि एफ राजनीतिक दोलोखौ 2025आव खुंथायनि गोहोआव लाबोफिनगोन बे एकदम